टपिक बायदि आं थाङा जों एसे सोलायनानै बुंनो आं इसा खालामदों। जोंनि टपिक बायदिबा जोंहा गोख्रों फोथायनाय आरो साहसि आइजो। बेबायदिनो सासे आइजो जोङो नुनो मोनो बाइबेलाव गोख्रों फोथायनाय आरो साहस गोनां आइजो। देबरानि अनगायै देबराखौ नङा दे आङो बे समाव देबराखौ लाबोआ, गुबुन आइजो आरो दंबावो गोख्रों फोथायनाय आरो साहस गोनां आइजो बाइबेला आरो जोंनो फोरोंबावदों। खैजोन आइजोनि स्ट'रि जों नायनो दिनै बे समाव आङो लादों जेकोबेद। नोंथांमोना जेकोबेदखौ खोनादोंना? खैजोना जेकोबेदनि मेसेजखौ क्लियार आखाइ थिखांनो हागोन ना? जेकोबेद खोनायाखै नामा? जेकोबेदआ सोर? रावबो गोसोआव गैया? अबयसे जोङो अल्ड टेस्टामेन्टखौ बारा फरायनाय जाया नङा। निउ टेस्टामेन्टखौनो फोजोबनो हायाखैब्ला अल्ड टेस्टामेन्टखौलाय मालाथो फोजोबगोन आरो? जिया इजि गुसुं बेखौनो जोङो जुदि फरायाखैबा आरो निउ अल्ड टेस्टामेन्ट खोथाया बिराद गोजानाव दङ। दिनै जोङो बेखौ बाइबेलाव नायोब्ला ओंखारलांनाय 2 बालाबाव जोङो मोनो। ओंखारलांनाय 2 बालाब 1निफ्राय 10 सिरिसिम फरायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। आङो 3 पद फरायग्रोगोन। लेबि न'खरनि सासे मानसिया गावनि फोलेरनि हिन्जावखौ हाबा खालामदों आरो बे हिन्जावा मोदोमाव थानानै सासे हौवासा गथ' सारिदों। बे गथ'खौ महर गोसा नुनानै बियो बिखौ अखाफोर दानथाम दोनखोमादों। उनाव बियो बे गथ'खौ दोनखोमाबावनो हायैखाय नोलोनि गंसे ख' हेबनानै बिनि सायाव हाब्रु आरो आलकाट्रा लिरफबनानै बे गथ'खौ सिङाव दोनदों आरो खयैनो नील दैमानि जिंनि नोलोबारियाव दोनहैदों। बुजिबायना? लेबि न'खरनि सासे मानसिया गावनि फोलेरनि मानसिखौनो हाबा खालामदों आरो हाबा खालामनानै बे हिन्जावा सासे हौवासा गथ' सारिदों आरो बियो महर गोसा। बिखौ महर गोसा नुनानै बियो दोनखोमादों अखाफोर दानथाम। कारना मामोन? मानो दोनखोमानांगौ जानायमोन जेकोबेदआ मसेखौ? बे समाव फाराव राजाया मोनसे आयेन बानायदोंमोन, मोनसे बिथोन होदोंमोन। गासै उन्दै गथ' हौवासा गथ'फोरखौ सिथारजोबनांगौ इस्राएलफोरनि गथ'फोरखौ। आरो बे समाव मसिया जोनोम जादों आरो बे समाव मसिया ओरैबायदि महर गोसा। बिमाया बिखौ जोनोम होनानै बिखौ ओरैनो सुथुरफोरनि आखायाव दाय गैया हसिया बुथार जानायखौ जेकोबेदआ लुबैयाखै। बेहा इसोरनि सायाव गोख्रों फोथायनाय दङमोन। बेहा इसोरनि सायाव फोथायनानै बियो साहस खालामबाय। दिनै बे गथ'खौ महर गोसा नुनानै बियो खै मास दोनखोमादोंनो? बियो मास 3। बिनि उनाव आरो दोनखोमाबावनो हाला। बेसेबां दोनखोमाबावनो गथ'खौ? बे देरगोन, गाबगोन, खोनागोन आरो सानसे बेबायदि मिथिबा फाराव राजाया बेखौ बुथारगोन। आरो दिनै दोनखोमानायखौबो जुदि मिथियोब्ला बेयावबो बुथारजागोन। बेहा बे आइजोआ साहस गोनां नंगौना नङा? फोथायनाय दंना गैयामोन बेहालाय? फोथायनाय थानायखायसो दिनै बे आइजोआ दिनै बे गथ'खौ दोनखोमानो साननो रोंदों। इसोरा माबा मोनसे मावगोन आंनि गथ'नि थाखाय, आङो इसोरनियाव फोथायनो। दिनै इसोरनियाव फोथायनाय, इसोरा मा खालामो खालामथोंसै, आं इसोरनियावनो गथायबाय। बेबायदि फोथायनानै बियो मोनसे नोलोनि ख' हेबबाय। ख' हेबनानै बियो बे गथ'खौ बेयाव दोनखोमादों। बे बाथ्राखौ जों बाइबेलाव दा फरायबाय। जेकोबेदआ फारावनि बिथोनखौ मानिनायनिख्रुइ बियो इसोरनि बिथोनखौसो बांसिन मानिदों। मानसिखौ गिनायनिख्रुइ इसोरखौ बांसिन गिदों। मानोना जि गथ'खौ बिनि गेजेरजों सारि होबाय, बे गथ'आ इम्परटेन्ट इसोरनि थाखाय। दिनै बे गथ'खौ जानला मानला नस्थ' खालामनायखौ इसोरा लुबैयाखै। बेखौ जेकोबेदआ मिथिगौ। बेनिखायनो बियो मानसिनि आयेनखौ गियालासिनो इसोरनि आयेनखौ बांसिन गिदों। दिनै जों मोनब्ला मा खालामफ्लांगौमोन? नाथाय जेकोबेदहा फोथायनाय थानायखाय बियो गावनि गथ'खौ मानसिफोरनो ओरैनो बियो बुथार होनो हाया। बे बेसेन गोनां गथ'खौ आङो नस्थ' खालामनो हाया। इसोरा आंनो बिबान होदों बे गथ'खौ खांनो। माबा मोनसे राहायैबाबो आं बेखौ बासायनांगोन। बे बाथ्राखौ सानबाय। साहसियै बे खामानिखौ मावबाय। दिनै जेकोबेदआ इसोरनि बिथोननिख्रुइ फारावनि बिथोननिख्रुइ इसोरनि बेसेनखौ बांसिन गिबाय। बेनिखायनो मसिखौ दोनखोमादों। बेबायदिनो दिनै जों बिमाफोराबो इसोरनि बाथ्राखौ दिदोमै लाखिनांगोन आरो बै सैथो बाथ्राखौ गथ'फोरनो फोरोंनो थाखाय जोङो नाजानांगोन।
दिनै जोंनि बे गिथावना संसार दायो जोंनि संसारा गोबां गाज्रि नुदोंना नुवाखै जोंनि गथ'फोरा नस्थ' जानायनि एक नम्बर कारना जोंनि बिमाफोरनि गोरोन्थियावबो जादों बिमाफोरा गथ'फोरखौ नोजोर होआखै गथ'फोरखौ बिमाफ्रा माबायदि बाइबेला जोंखौ फोरोंदों माबायदि खांनांगौ बेखौ मिथिब्लाबो जों मावाखै जों अलसिया दिनै बेबायदि बिमाफोरनि थाखाय जोंनि समाजा जोंनि मण्डलिया जोंनि न'खरा गाज्रि जालांगासिनो दङ दिनै मा एकमात्र बिमानि गोरोन्थि होननानै जों बेखौ बाइबेलाव बुंदों दिनै जोङो बेनिखायनो जेकबाइट बायदि जोंनि गथ'फोरखौ जों सेभ खालामो आंनि जिबनावबो मोनसे जाथाय जादोंमोन जेब्ला आङो लकडाउननिफ्राय गथ'फोरखौ बेंगालरनिफ्राय लाबोनो गोनां जाबाय दिनै बे समाव जोंनि भैरबकुन्दनि एरियानि सिटुवेसनखौ नोंथांमोना मिथिगौ आबहावाखौ मिथिगौ जोंनि जायगायाव लोंनाय जानाय सोबनाय दं परिबेसा बेबायदि जेब्ला आङो बेखौ बेंगालरनिफ्राय लाबोबाय गथ'फोरा आन्दायफैबाय जोंहा आरो जोंबो बिसोरखौ जोथोन लाबाय थानो थाखाय आंहाबो बिमा जानानै टाइम होनो हायासै खारन जों इसोरनि खामानियाव दङखाय मालाबा जोङो गुबुन जायगायाव थाङो जों सप्तासे थाहैनो गोनां जायो बेबायदि जानायाव जोंहा गथ'फोरखौ बेबायदि नायनो थाखाय रावबो गैया न'आव दिनै बे समाव आंहा गथ'फ्रा गोबां बेबायदि गाज्रि जानायनि लामायाव थांगासिनो दङमोन दिनै आङो बिमा जानानै आं बे गथ'फोरखौ माबायदि बासायनो हाबावगोन बे सिटुवेसनाव बेबायदि गाज्रि थासारियाव आङो बे गथ'खौ बे न'आव दोननानै आं माबायदि बासायनो हागोन बे आंनि जिबनाव गाबखांनाय फैबाय दिनै बेनिखायनो आङो इसोरनियाव प्रार्थना खालामबाय दिनै प्रार्थना खालामब्ला इसोरा आंनो मोनसे आइडिया होबाय गथ'फोरखौ हस्टेलाव दोननो थाखाय इसोरनिफ्राय आङो बेबायदि मोनसे माने आंनि गोसोआव फैबाय थाबाय आं सानबाय इसोरनि इच्छा जानो हागौ बेनिखायनो जेब्ला आंनि गथ' गोदोरा जोंनि न' खाथियावनो एलपि स्कुल दङ बे एलपि स्कुलाव गोबां सेंग्राफोरा सोबफैलायबाय थायो मोना मोना जाबाथाय सिगारेट बिरि सोबनाय जोंनि एलपि स्कुलनि सिङाव ओरैबायदि सिगारेट खान्दा होनना बुङोना जोङो बेबायदि फुललि लोंनाय जानायनि बथलफोरा बेयाव फुल स्कुल न' नाथाय बेबायदि जेबो मेन्टेनेन्स गैया बेबायदि अबस्थायाव जेब्ला गथ'फोरा फैदों आं सानसेखालि जोङो मोनसे मिनिस्ट्रिनिफ्राय हौवा हिन्जाव फैबाय थाबाय फैनानै आंनि गथ'फ्रा रावबो न'आव नायग्रा गैया बिसोरो बे जायगायाव दोङो आंनि गथ'आ सासे मानसिया सिगारेट सोबबाय थानायखौ बे सिगारेट सिङाव मा दङ होननानै सिगारेटखौ सेफायना नागिरदों आरो बिनाव बिनानै आंखौ बेखौ नुनानै बिराद गिखांबाय आंनि गथ'आ बे सिगारेटखौ बेबायदि सेफायजेनबायबाला बियो नुबाय मा दङ आरो बे लोगोफोरजों बिसोरजों दिनै एसे गाबोन एसे जुदि फैबाय थायोब्ला आंनि गथ'आ मा जाहैगोन आंहा बेखौ बिराद गिनाय दङ बिमा जानानै आं बेबायदिनो मा राहा खालामबावगोन बेखौ गोसोआव अननाय दङ गथ'खौ बिमानिफ्राय बोखारनो थाखाय आंहाबो अननाय दङ आंनि गथ'खौ अब्लाबो आंनि गथ'खौ बै थासारिनिफ्राय बासायनो थाखाय आङो हस्टेलाव हरनो गोनां जाबाय जेब्ला गथ'खौ हरबाय आंनि गथ' उन्दैखौ आरो प्रब्लेम जालायबाय आङो सानदोंमोन सासेखौल' हरनानै सासेखौ आं गावनो लाथाबनानै बे स्कुलनि गथ'फोरा एकदम बेड वार्ड बुङो आरो बिसोरो टयलेट सिङाव थांनानै सिगारेट सोबो स्टुडेन्टफोरखौ मेनटेन खालामनो हाया बेबायदि अबस्थायाव बे स्कुला सोलिगासिनो दङ आङो सानफ्रोमबो खिथायो दिनैबो खिथायो गाबोन खिथायो अब्ला दिनै एसे गाबोन एसे बिदि नुबाय थायोबा आं गथ'खौ जुदि जोर जबस्थि बे स्कुलाव फरायहोबाय थायोब्ला सानसे आंनि गथ'आबो बे एखे जाहैगोन खारन जों न'आव थाया आरो बेहा बोसोरनैयाव ओरैबायदि लोगोफोर फैयो सानफ्रोमबो जेब्ला आं न'आव गैया जों बाहेरायाव थांना फैबाला लोगोफोरा फुल फैयो आं बुङो मानो लोगोफोर लाना फैदों बेबायदि बुंबा आं गथ'आ बुङो आं लिङाखै बिसोरनो फैदों बिसोरनो हायबाय आं मा खालामनो बिराद दम गोनां गोजा गथ'फोर गिनाय गैया बेबायदि बिसोर गेलेनो फैबाय आङो बेखौ नुनानै आंनि गथ'फोरखौ आंनि गोरबोनि अननायखौ नागारनानैबाबो आङो बेखौ तामिलनाडुआव सानै गथ'फोरखौबो हस्टेल दोननो गोनां जादों क्लास 6 आरो क्लास 9 आव फरायनाय गथ' दिनै आं लाखिनो हायाखै आं बे जेब्ला जेकबाइटनि मेसेजखौ प्रिपेयार खालामदों आंबो अनुभब खालामदों व्हाट आई एम डुइं इज नट बेड बेयो मोनसेनि थाखाय मोजांसो जादों आरो जि हस्टेलाव दोनदों बे हस्टेलाव आङो दोननो थाखाय लाङाखैमोन नाथाय गुबुन हस्टेलावमोन जोंहा फैसा बेबायदि जोङो इसोरनि खामानि मावग्राफ्रा जोंहा बेबायदि बारा फैसा जोंहा थाया बेबायदि फिस होनो थाखाय जेबो केपासिटिया जोंहा बेसेबां नङामोन अब्लाबो दिनै बै मोनसे कलेजावबो हस्टेल स्कुलावबो आङो बिदि हरनो हायासै बे मोजां स्कुल लेभेल जेराव इसोरनि बाथ्राखौबो गथ'फ्रा सोलोंनो हागोन सानडे स्कुलनि गेजेराव बेबायदि हस्टेल नागिरबाय बेंगालराव गोबां नागिरबाय मोनासै नाथाय मोनसे हस्टेल मोनबाय हुसुराव जोंहा एसियान ख्रिस्टान हाइ स्कुल एसिए मोनसे कलेजबो दङ बाइबेल कलेज आंनि हौवाया बे कलेजावनो एमटिएस खालामना फैदों आरो बियो मिथियो बे स्कुलनि गासै माबाफोरखौ बेयाव गथ'फ्रा एसे इसोरनि बाइखौबो सोलोंनो खाबु मोनो दिनै बे स्कुलाव दिनै दोनहैनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय जुदियाव जोंहा फाइनान्सियेलि गोबां जों हाया बोसोराव 3 लाख थांगोन सानैजों
बेखौ हरनाया जोंनि थाखाय एसेबो जाथावना नङा इसोरा मा राहा होगोन जों प्रेयार खालामबाय हौवा हिन्जाव फास्टिं लाबाय इसोरा जोंखौ जुदि बे हस्टेलाव थांनायखौनो जुदि लुबैदोंब्ला इसोरनिफ्राय एन्सार नांगौ जोङो बेबायदि आर'ज खालामबाय आर'ज खालामनानै जोंनो बे कलेजा हस्टेला एसे जोंनो स्पन्सर होबाय बेबायदिनो जों हरबाय आरो बेबायदिनो जोङो गोबां इसोरनि आशीर्बादखौ मोन्दों आरो बे स्कुलाव फरायनानै एटलिस्ट आंनि गथ'आ सानडे स्कुलनि गेजेरजों इसोरनि बाइबलखौ एसेबाबो फरायनो हादों जेब्ला आङो बिसोरखौ न'आव सुटियाव फैयो आङो बिसोरखौ टेस्ट लायो बाइबेलखौ बिसोरो रोंमारना रोंमाराखै बिसोरो रोंदों एसेब्लाबो आरो जोङो बेबायदि डिसकासन खालामो बाइबेलनि सोमोन्दै बेबायदि गथ'फोरखौ आङो हरनो गोनां जादों आं नैबे जेकबेदनि बाथ्रायाबो बेनो जुदि न'आव लाखिबाय थायोब्ला बुथारजागोन बे बुथारजागोनखौ गिनानै बेयो गियाखै नाथाय इसोरखौसो गिदों बेनिखायनो जेकबेदआ मसिखौ नेल दैमायाव दोनखुमा हैदों मोनसे ख' हेबनानै बेखौ आलखाथ्राजों आरो हाब्रुजों लिरनानै बे गथ'खौ बे सिङाव सोना दोनबाय एसां अन्थाव बाथाव मास मोनथामनि गथ' बे गथ'खौ दैयाव फोजावहरनाया बे बिमानि थाखाय माबायदि जाथावना हागोन ना सोरबा गावनि मास मोनथाम गथ'खौ दैयाव फोजावहरनानै बेबा मा जाहैगोन हरनानै दिनै जों जुदि इसोरनियाव फोथायनो हायाब्ला जोंनि थाखाय बियो मावनो हाथावना नङा जुदि जोंहा इसोरनि खाथियाव जोंनि फोथायनाय दङब्ला जेकबेद बायदि जोंबो बे गथ'खौ बासायनो हायो दिनै बेबायदि जेकबेदआ बे खामानिखौ मावदों बावसोमनाय आरो रैखाथि होनाय बावसोमदों जेकबेदआ माबायदि गावनि जिउखौ बावसोमनानै बियो बे खामानिखौ मावदों जोङो दिनै आरो सारिपदखौ जों फरायनो उनाव बियो बे गथ'खौ दोनखोमाबावनो हायैखाय नोलोनि गंसेखौ हेबनानै बिनि सायाव हाब्रु आरो आलखाथ्रा लिरफबनानै बे गथ'खौ सिङाव दोनदों आरो खयैनो नील दैमा जिंनि नोलोबारियाव दोनहैदों नाथाय गथ'आ माबाफोर जानो हागौ साननानै बिनि बिब'आ बे गथ'खौ दिथा होबाय थादों नायलाय माबायदि गियानिहै साननानै मावखो गथ'खौ दोनहैबाय बेहा फोथायनाय दोङो फारावनि फिसाजोआ नील दैमायाव सानफ्रोमबो दुगैनो हायो बे दुगैनो फैयोब्ला आंनि गथ'खौ बे फारावनि फिसाजोआ मोनहैगोन मोनहैबा बियो बे राजानि पेलेसाव देरहैनो मोनगोन जेकबेदआ बेबायदि गियानिहै साननो रोंदों बिनिखायनो गथ'आ माबाफोर जानो हागौ होननानै बिनि बिब'आ बे गथ'खौ नोजोर होबाय थादों आरो बेबायदिनो सानसे बे गथ'खौ नील दैमानिफ्राय फारौनि फिसाजोआ बोखांबाय आरो बे बोखांनो थांनाय समाव बिब'आ मा बुंहैखो नोंनो बे गथ'खौ खांनो मानसि नांगौ नामा होननानै सोंफैबावदों गिनायखौ दोनथ'नानै आरो सोंहैनाय लोगो लोगोनो बे राजि जाबाय औ बहा दङ आंनो बे बिमाखौ लिंनानैबो आंनि थाखाय बिखौ बे खांथों बे बाथ्राखौ बियो बुंदों बेबायदि साहस गोनां आइजो बावसोमदों गिथावनामोन थासारिया नंगौना नङा गावनि गथ'खौ बेबायदि हरनाया थासारिया गिथावना बेबायदि रैखाथि होनो थाखाय बियो बावसोमनो गोनां जादों जेकबेदआ मसिखौ खादायाव दोननानै गावनि बावसोमनाय अननायखौ दिन्थिदोंमोन आरो इसोरनि रैखाथिखौ फोथायदोंमोन दिनै जों बिमाफोराबो गावनि बावसोमनायखौ गावनि गथ'फोरनि आत्मिक जिउआव दावगाहोनो थाखाय जोंखौबो थुलुंगा होदों जोङो आत्मिक जिबनाव बे गथ'फोरखौ माबायदि बोखांनो हागोन दिनै जोङो सासे ख्रिस्टियान बिमा जानानै आंनि गथ'आ मा जादों आंनि गथ'आ गेजा जब्रा जादों ना जायाखै आंनि गथ'आ लोंनाय जानायजों बेस्थ' जानानै मबाइलाव बेस्थ' थानानै फरायनायथिंबो गैया इसोरखौ फोथायनायथिंबो गैया जिथिंबो गैयि जालांदों नामा ना आंनि गथ'आ रोंब्रेनानै इसोरखौ बावगारलांदों दिनै जोङो सिन्था खालामनांगोन जेकबेद बायदि बेखौ आत्मिक गियान होनानै खांनो जों रोंदोंना रोङाखै जों बिमाफोरा बेबायदि गाव गावनि बावसोमनायखौ गावनि गथ'फोरनि थाखाय आत्मिक जिउआव दावगाहोनो थाखाय जों थुलुंगा होजादोंब्ला जों बे खामानिखौ मावनांगोन आरो थामथियाव बियो इसोरनि थांखिजों फोथायनायाव सुफुंजादों इसोरनि थांखि जेकबेदनि जिबनाव दिनै बेबायदि बे सानदों मुसिखौ इसोरहा माबा मोनसे थांखि दङ बे थांखिनि थाखायनो बे सोरजि जादोंखाय दिनै बिमानोबो साननो हानाय बेबायदि गोहोखौ इसोरा होदों आरो बेबायदि फोथायनायाव इसोरनि थांखिजों बियो सुफुंजादों 9 आरो 10 पदआव जों फरायबा मोननो हायो फारावनि फिसाजोआ बुंदों बे गथ'खौ लांनानै आंनि लागै खांहै आं नोंनो खांनायनि बेथन होगोन हिनजावा गथ'खौ लानानै खांहैदों जेब्ला गथ'आ देरो अब्ला बियो बिखौ लांनानै फारौनि फिसाजोनो गथायहैदों आरो गथ'आ फारौनि फिसाजोनिनो बिसाज्ला मुंख'जादों आरो बियो बेबायदि बुंदों आङो बिखौ दैनिफ्राय बोखांनायखाय बिनि मुंखौ मसि दोनबाय दिनै बिनि नामखौ दैनिफ्राय बोखांनायखाय मसि दोनदों आरो खांनायनि
जेखौबायदा बेथनबो मोनबावबाय बेसेबां गियानिहै बे खामानिखौ मावो गावनि गथ'आ थैनो गोनांनिफ्राय बासायजाबाय आरो बे गथ'खौनो गावनो खांनो खाबु मोनबाय आरो फारावनि फिसाजोआ बेनो बेथन होबाय आरो माबायदि खांनाय समाव जेखौबायदा मसिनो थाखाय मा गियान होदों गासै इसोरनि गियानखौ जेखौबायदा मसिनो उन्दै समावनो फोरोंबाय उन्दै समाव दिनै बेबायदि इसोरनि बाथ्रा फोरोंनाया बिमाफोरनि दायित्व नाथाय जों बिमाफ्रा अलसिया संसारनि खामानिखौ बांसिन गोसो होनानै जोंनि गथ'फोरखौ जों नस्थ' खालामना लादों इसोरनि गियान फोरोंनो रोङैखाय जोंनि गथ'फोरा नस्थ' जालांदों दिनै बेनिखायनो जोंखौ फारौनि फिसाजोआ बुंनाय बायदि बेबायदि गथ'खौ बियो खांनानै लांबाय आरो जेब्ला देरबाय फारौनि फिसाजोनो गथाय हैबाय बे समाव मुसिया साननो गोरों जाबाय आरो गासै गियान जि गियानखौ बियो बिमानिफ्राय मोननांगौमोन बे गासै गियानखौ मुसिया गाव गावनि बिमानिफ्राय मोनजोब्बाय मोनजोबनानैबो दिनै मुसिया माबायदि जायगा मोनसे पेलेसाव देरहैदों बियो फारावनि राजानि फिसाजोनि फिसाला मुंखौ जादों थेवब्लाबो मुसिया फारावनि फिसाजोनि आखलखौ लानो हायाखै बिसोरो इसोर फोथायै दिनै जेखौबायदा इसोरखौ गिनो फोरोंनायखाय मुसिया पेलेसाव देरदोंब्लाबो मा जाखो इसोरनि बायक'आ बिनि गोसोआव बुंफबनायखाय बिसोर बे गुबुन इसोरखौ खुलुमहैनो हायाखै गाव गावनि इसोर जि इसोरखौ बिमाया मोनदों बे इसोरखौ मुसिया खुलुमनो हादों दिनै जोङो बेबायदि जानो हानांगोन जेखौबायदा इसोरनि थांखियाव फोथायनायखाय दुखुनि गेजेरावब्लाबो मुसिखौ दैयाव फोजावहरदों दिनै जों बिमाफ्रा गावनि गथ'फोरखौ इसोरनि थांखियाव जों गथायनांगोन बेबायदि दुखुनि समाव दिनै जोङो बिमा जानानै जेखौबायदा इसोरनि गियानखौसो फोरोंदों लाबोनानै बियो ओरैनो फेदेरना हराखै बे समावनो सम आंनि गथ'आ इसोरनि बायक' रोंगोना बेबायदि खाबुखौ लानानै जेखौबायदा मुसिनो ओरैबायदि इसोरनि बायक'खौ सोना होबाय बेनिखायनो जोंखौ बाइबेला बुंदों बोसोन बिजाब 20:10 सिरियाव माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्ला थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायबाय थागोन बेखौनो जोङो फोरोंनो हायाखै उन्दै समाव जोङो गथ'फोरनो मा फोरोंनांगौ बेखौ फोरोङैखाय जोंनि गथ'फोरा देरनानै मा रोंहैदों जुदि उन्दै समावनो इसोरनि बायक'खौ सोना होयोब्ला दिनै बेखौनो जोङो देरनानै बावगारा आंनि जिबनावबो बेबायदि जानायमोन आंनि आइया जोंखौ उन्दै समनिफ्राय गिर्जायाव थांनो फोरोंनाय आरो प्रार्थना खालामनो फोरोंनाय खाम जानायाव उन्दुनायाव आरो सिखारनायाव दिनै बेखौ आङो बिमानिफ्राय उन्दै समाव सोलोंनाय दिनै बे सोलोंनायखौ आं दिनैसिम बावगारनो हाया खारन आङो उन्दैयावनो उन्दुनाय समाव प्रार्थना खालामाबा जोंखौ उन्दुनो होआमोन खाम जानाय समाव आर'ज खालामाबा जोंखौ जानो होआमोन सिखारनाय समाव आर'ज खालामाबा जोंखौ रायोमोन बेबायदि जोंखौ खांबोनायखाय बै हुदाया दिनै दाबो आंनि जिबनाव दोङो आं बावगारनो हाया मालाबाबो ओंखाम जानायाव आर'ज खालामालासिनो आं ओंखाम सोनो हाया खारन बे आंनि मेलेमाव हाबनानै थाबाय मालाबाबो आं आर'ज खालामालासिनो आं उन्दुनो हाया आङो मालाबा बहाबा थांना मेंना हायनानै उन्दुदोंब्लाबो आं गेजेराव सिखारनानैबाबो उन्दुनायनि थाखाय आं आर'ज खालामनो जायो खारन बे बाथ्राखौ आंनि आइया आंनि उन्दैयाव फोरोंदोंमोन बेनिखायनो आंनि गथ'फोरखौबो आं बे बाथ्राखौ फोरोंदों दिनै आंनि गथ'फ्राबो एखे रोखोमनि बिसोरो मालाबा गथ'फोर मेंनानै उन्दुग्रोयो ओंखाम जाया जेब्ला 12ता जाबाय साथा माथा सिखारनानै आर'ज खालामगोन आं गिनानै मा जाखो आं सोंबोला आं दिनै आर'ज खालामबावदों नाय गथ'फोरनि मेलेमावबो माबायदि खामानि मावो बिमाया उन्दै समाव बे गियानखौ होयोब्ला दिनै गथ'आ देरनानैबो बावगारनो हाया आर'ज खालामालासिनो आंनि गथ'फ्रा मालाबा उन्दुनो हाया आं बेखौ आंनि मेगनजों नुदों आं जेरै जायो आंनि गथ'आ बे जायो खारन आं बिसोरखौ उन्दैयावनो बे बाथ्राखौ फोरोंनाय दिनै गोबां बिमाफ्रा बे बाथ्राखौ फोरोङा गावबो रोङासै गथ'फोरखौबो फोरोङा दिनै अब्ला जोंनि गथ'आ माबायदि आत्मिकआव देरलांनो हागोन दिनै आत्मिक जिबनाव जों बोरै जौगागोन आरो जि बाथ्राखौ सल'मना बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्ला थांना थानाय समाव बियो गोसोखांफ्लायगोन बे बाथ्राखौ गथ'आ माला सोलोंगोन बोरायनानै जों फोरोङोब्ला मेलेमाव हाबोना आं दायो माखासे कम्पिउटारनि खामानि आङो रोङा आङो जेब्ला आङो फार्स्ट टाइम कम्पिउटार बेसिक एसे रोंबाय आरो गोदो बेखौल'सो हायो आं दायो गोदान सोनो नामायबा गोबां डिजाइन दङ आंनि गथ'फ्रा फोरोंनो नागिरो आरो आंखौ आंनियाव मोनसे मेलेमाव हाबला खारन आंनि हार्ड डिस्कआ फुल जाबायना जेब्ला हार्ड डिस्कआ फुल जायो मेम'रि कार्डआ फुल जायो जोङो माबा मोनसे सोबा हाबोना हाबला खारन बै उन्दैयाव जिखौ मोननांगौ बे मोनजोब्बाय दायो आंनियाव गोदान माबा मोनसे सोलोंनांगौ होनबाथाय हाला
माखासे रोंनाया जाबाय इसोरनि गियानजों रोंनायसो खिन्थु मानसिनि गियानजों जिखौ सोलोंनानैबाबो जों हाया खारन आंनि माइना राखाबाय आङो जेबो गोसोआव थाला दिनै बेनिखायनो बेफोरखौ गोसोआव थागोना उन्दै समनिफ्राय जोङो जिखौ सोलोंदों मोजां गियानखौ फोरोंदोंबा बियो मोजाङैनो देरलांगोन आं गाज्रिखौ फोरोंखाबायबा गाज्रियैनो देरगोन माखासे गथ'फोर दङ नोंथांमोना नुयोना नुवा खोनाया उन्दै समनिफ्रायनो बिराद गाज्रि राव रायलायनो रोंगौ बिसोरो बहानिफ्राय सोलोंखो बिसोरलाय बिमाफ्रा बुङो जोंलाय मालाबाबो फोरोङाखै बहा रोंखो बियो गथ'आ बेबायदि गाज्रि राव सोलोंनो बेबायदि बुंलाबायो बिमाफ्रा नंगौना नङा नाथाय बे गथ'आ नों जे गुबुनजों सोरजोंबा रायलायबाय थादों बेनि खोमायाव हाबगासिनो दङ बिनि माइनाव स्टर जागासिनो दङ नों मा बुंदों गाज्रि बाथ्रा रायलायबाय थादोंबा गथ'नि सिगाङाव बे गथ'नि माइनाव बियो स्टर जाबाय थायो मानोना बिसोरनि बे गथ' टाइमाव गासै मेम'रिखौ लानो हानाय पावार बिसोरनि इसोरा होदों बे समावनो सम बिसोर गासैबो जुदि बे समावनो गथ'नो आं मोजां आखलखौल' ख्रिस्टियान परिबेसखौल' न'खराव जों फोरोंबाय थायोब्ला आरजनि सोमोन्दै बाइबेल फरायनायनि सोमोन्दै जिसुनि सोमोन्दै बेबायदि खालामबाय थायोब्ला बे गथ'आ बेनो हाबबाय थागोन आरो बिसोर फुल जागोन जों माखासे गथ'फोरखौ बुङो गथ'फोरा जेबो फोरोंगारा हारसिंनो रोंदों नो देट इज नट ट्रु गथ'आ हारसिं बोरै रोंगोन गथ'आ नोंनिफ्राय उन्दैनिफ्रायनो नोंनिखौ खोनाबाय थादों सोरबा मानसि हायनानै सोरखौबा रायखुमाबाय थादोंब्ला बेखौबो खोनाबाय थादों गाज्रि राव बाहायनानै माबा मोनसे रायलायबाय थादों बेखौबो खोनाबाय थादों खोनानानै नोंनिफ्राय खोनानासो सोलोंदों बियो बे गथ'आ हारसिं रोङाखै नोंनिफ्राय खोनानानै दिनै बे बाथ्राखौनो जों गोबां बिमाफ्रा गोरोन्थि बुजिनो हायाखै दिनै जेकब बायदि जोङो बेबायदि सैथो जोङो बेबायदि खामानिखौ जों मावनांगोन जेकबआ जेरै बेबायदि इसोरनि गियानखौ बिसोर फोरोंदोंमोन थिग बेबायदिनो जोङो बिमा जानानै जोंबो जोंनि गथ'फोरनो बे बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानांगोन दिनै ब्रैथियाव जोङो नुनो मोनो जोङो इसोरनि सिनायथिखौ गोसो सिङाव सोनाय फोथायनायखायनो मसिया सारि जानायनि उनाव बिमा बिफाया अखाफोर दानथाम दोनखोमादों बिसोरो गथ'खौ महर गोसा नुनायखाय राजानि हुकुमखौ सिफायनोबो गियासै मसिया जेब्ला देरो अब्ला बियो फोथायनायखायनो गावखौनो फारावनि फिसाज्ला होननानै मुंख'जानायखौ बियो गनायनानै लायाखैसै बियो पापनि दान्दिसे रंजानायखौ नाजावालाबा इसोरनि मानसिफोरजों सैफानो सायख'नानै लाबाय मिसर हादोराव धोन सम्पतिनिख्रुइ मसिनि थांखै इसोरनि मानसिफोरजों सैफानायासो साबसिन होननानै साननानै लाबाय मानोना उनाव मोननो गोनांखौ बियो नोजोर होदोंमोन फोथायनायानो राजानि राग जोंनायखौ गिहोआलाबानो मसिखौ मिसर हादोरनिफ्राय ओंखारलांहोदों मानोना नुयै इसोरखौ नुखानाय बायदि बियो गोग्गोमै थादों क्लियार ना बाइबेला जोंखौ क्लियारलि बुंदों मसिया मा बाथ्रामोन बिमाया बिखौ उन्दै समाव इसोरनि गियानखौ सोजोबबाय नङा आरो बिनि मेलेमाव जेब्ला बियो फारावनि पेलेसाव थांबाय फिसाजो बियो राजानि फिसाजोनि फिसाला दिनै बेबायदि जायगायाव थाब्लाबो मसिया मा बुंदों बेयाव फारावनि फिसाजोनि फिसाला होननानै गावखौ मुंख'नानै गनायनानै लानो हायासै बियो आङो फारावनि फिसाजोनि फिसाला होननानै गनायना लानो हायाखै जुदियो बियो पेलेसाव थादों बे बाथ्राया गावनि बिमाया गासै बाथ्राखौ उन्दैयाव फोरोंनो खाबु मोनबाय जेखौ दा ओरैबायदि साहसि नंगौना नङा ओरैबायदि गियानि नंगौना नङा बियो बे गथ'खौ हरबाय गावनो खांनो मोनबाय गावनो इसोरनि गियानखौ गावनि गथ'नो बे फोरोंनो मोनफिनबाय आरो जि गथ'आ बोरायब्लाबो बावगारनो हाया दिनैनि बुंनाय बाथ्राया सल'मना बुंनाय बाथ्रा माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदों जेखौ दा फोरोंबाय बिखौ बियो गोबां खाबु मोनदों राजानि पेलेसाव थाबाय संसारनि गोजोननायखौ मोनबाय होननानै सानो नाथाय बे गनायना लानो हायाखै बेबायदि पेलेसाव थानानैबो मसिया गावनि मानसिफोरजों सैफा जानायखौसो सायख'ना लादों आङो बे गथ'फोर बेबायदि पेलेसाव थानानै रंजानो मोनगोनखौ दान्दिसे समनि रंजानो मोनगोनखौ नाजावालासिनो बियो इयुननिखौसो फकास खालामदों दान्दिसे समाव जोङो गोबां रंजानो हागौ पेलेसाव थानानै किं पेलेसाव राजानि बेबायदि पेलेसाव थानानै आङो गोबां रंजानायखौ मोननो हागौ नाथाय उननि मोननांगौआ आहा गिथावना बे बाथ्राखौ बिमाया मुसिनो मोजाङै सोना हरबाय बिनिखायनो मुसिया बेखौ नाजावना लानो हायाखै बिनिखायनो गावनि इस्राएल फिसाफोरजों बियो सैफानो थाखायसो राजि जाबाय बिनिखायनो बियो फोथायनायानो राजानि राग जोंनायखौबो गिहोआलासिनो मुसिखौ इसोरा सायख'बावबाय मिसर हादरनिफ्राय इस्राएलफोरखौ दैखोबोनो थाखाय मुसिखौनो सायख'बाय अब्ला नायलाय इसोरनि पावारा
फोथायनायनि पावार बियो बिमानि बिमाया बेबायदि फोथायनायखायसो फिसाया बेबायदि खाबु मोनदों बिमाया जुदि बेनो इसोरनि गियानखौ फोरोङामोनबा बे राजानि फिसाजोनि गियानखौसो मोनगौमोन आरो बे गियानखौ मोनोबा संसारनि जाबायमोन इसोरनि गैलामोन बिनि जिबनाव नाथाय बिमाया बे खाबुखौ लानानै फोरोंनायखाय मसिया एक्सेप्ट खालामनो हायाखै संसारनि गोजोननायखौ बियो इसोरनि मानसिफोरनि थाखायसो इसोरनि फिसाफोरनि थाखायसो सिन्ता खालामदों मसिया जेकेबेदआ मसिखौ गावनि बंस आरो फोथायनायनि सोमोन्दै फोरोंनानै बिनि सिनायथि महर होदों दिनै जों बिमाफोरा गथ'फोरनो इसोरनि सिनायथिखौ होनांगौ आरो सायख'ना लानो जोंखौ फोरोंनांगौ जोङो बिमा जानानै दिनै जेकबेदनि एग्जाम्पल जोङो मिथियो जेकबेदआ मसिखौ गावनि बंसनि फोथायनायनि सोमोन्दै बेबायदि फोरोंबाय आरो बेबायदिनो मिसर हादराव जोनोम जानाय लेबिनि बिसाजो जेकबेदजों हाबा जादोंमोनसो जेकबेदआ आमराम होननाया सानै आरो आमरामजों जेकबेदआ सानै बिसाज्ला जोनोम होदों आरो सासे बिसाजो दिनै जेकबेदआ ओरैबायदि साहसि आइजो आरो गोख्रों फोथायग्रा आइजो बिनि थाखाय बियो साथाम गथ'फोरखौबो इसोरनि खामानि मावनो थाखाय फेदेरनो हादों दिनै जों खैजना इसोरनि खामानि मावनो थाखाय गावनि फिसाखौ जों फेदेरनो हादों जोंहा सानै गथ'फोर दंबा सानैखौबो इसोरनि थाखाय जों होनो हानांगोन जेकबेदआ साथाम दंमोन साथामखौबो इस्राएलफोरनि दैदेनगिरि महरै बियो खांनो हादों जेकबेदआ हादोंब्ला दिनै जोंलाय हागोन ना हाया जोंबो आइजो जेकबेदआबो आइजो जोंबो मानसि बेबो मानसि गासैखौबो दिनै सासे आइजोआ हायोब्ला गुबुना मानो हाया दिनै आं मावनो हायोब्ला नोंथाङा मानो हाया नोंथाङा हायोब्ला आं मानो हाया बेखौसो जों जानांगोन जेकबेद बायदि जोङो जोंनि गावनि गथ'फोरखौ इसोरखौ गिनो जों फोरोंनांगोन दिनै बे बाथ्राखौनो दिनै गोबां बिमाफ्रा मावनो हायाखै बिनिखायनो जोंनि गथ'फोरा लोंनाय जानायजों मुखुब जानानै गाज्रि पापफोरखौ मावनानै दिनै बेबायदि संसाराव दङ बिनि थाखायनो जोंनि थासारिया माबायदि जालांदों जोंनि थासारिया माबायदि जालांदों आं मिथिया नोंथांमोननि मण्डलिफ्राव माबायदि दिनै जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौ गिर्जायाव बेलासिनि गिर्जायाव जोंनि मण्डलिफ्राव जोङो नुनो मोनाखै गिर्जा ज'आ सानडे स्कुलावल' बिसोर जयो गिर्जा ज'आ मानो जोङो फोरोङाखै आरो जोङो बे जेनेरेसनखौ जुदि फोरोंनो हाया जोंनि फिउचारा गुबुंले जोंनि मण्डलियाव जुदि जोङो गथ'फोरखौ इसोरखौ गिनो फोरोंनो हायाखैब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोजोर होआखैब्ला दिनै जोंनि फिउचारा खोमसि खारन जों थैखांनायनि उनाव बे गथ'फोरा बे इसोरखौ गिनो रोंगोन ना दिनै इंलेन्डनि बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ इंलेन्डआव गिर्जा न'आ मा जादों फिल्म हल जादों शपिं मल जादों होननानै जों खोनायो नंगौना नङा दिनै बे एक्जेक्टलि जोंनि मण्डलियाबो जागोन जों गिदिर गिदिर गिर्जा न' नुदों जोङो जुदि गथ'फोरखौ बनायाब्ला जोंनि गिर्जा न'आबो सानसे फिल्म हल जानो हागौ सानसे माबा गाज्रि खामानियाव बाहायजाग्रा न' जानो हागौ दिनै जोंबो बिदि जाहैनो हागौ खारन बै समाव इंलेन्डनि मानसिफ्राबो सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोरो नोजोर होआसै जेब्ला बोरायफ्रा थैजोब्बाय सेंग्रा सिख्लाफ्रा इसोरा सोर बिसोर मिथियासै बिनि थाखायनो बिसोरो नस्थ' जाजोब्बाय आरो बेबायदि गिर्जा न'फोरखौ बिसोर फाननो गोनां जाबाय खारन गिर्जा जग्रा मानसियानो गैलाबा बे न'खौलाय मानि थाखाय बाहायबावगोन बे एक्जेक्ट घटना जोंनि बेंगलराव मोनसे बेबायदि मार्थमा चार्च मा चार्च मोनो अर्थ'डक्स चार्च बेयाव मोनसे जानाय दङ बे जाथाय जोंनि मेगनजों नुनाय जों जेब्ला बेंगलराव 2011आव थाङो बे गिर्जाया ओरैबायदि मोजां फांसन दंमोन मोजां गिर्जा जाबाय थायोमोन दाखालि बावै थांबाला बे गिर्जा न'आ बबेबा जायगायाव फानबाय बेखौ गैला जों सोंबाय बे गिर्जाया मा जाखो बेयाव सानैसो बे जायगानि मानसिफ्रा जोंनो बुंदों बेयाव बोराय माखासे दंमोन गिर्जा जग्रा दायो बिसोर थैजोबना थांबायना बे गिर्जा जग्रा मानसि गैयैखाय बेखौ बेलेगनो फाननाय जाबाय बे एक्जेक्ट घटनाया जोंनि गेजेरावबो जानो थांगासिनो दङ जुदि जों बिमाफ्रा जोंनि फैबाय थानाय बे गथ'फोरखौ जुदि जोङो खालामाब्ला दिनै जोंनि फिउचाराबो बेबायदि जाहैगोन जोंनि गिर्जा न'फ्रा बेबायदि गाज्रियाव बाहायजागोन दिनै बेनिखायनो इसोरा दिनै जोंखौ बेखौनो लुबैदों जेकबेद बायदि साथाम गथ'फोर दंबा साथाम गथ'खौ इसोरनि थाखाय बाहाय सासे दङबा सासेखौ इसोरनि थाखाय खां दिनै जोङो सासे गथ'खौबाबो इसोरनि रायजोनि थाखाय जोङो होनो हायाखै इसोरनि गियानखौ फोरोंनो हायाखै बिमाफ्रा जोंनि संसारनि खामानियाव बेस्थ' संसारनि खामानिजों जोङो जिबन मोननो हाया बासायजानायखौ जों बिदि मोननो हाया जोंनि फिउचारा मोजां जानांगौब्ला जोङो इसोरनि बायख'जोंसो जोंनि फोथायनायजोंसो दिनै फोथायनाया इम्परटेन्ट
जोंनि गोसोआ इम्पर्टेन्ट दिनैनि बे टपिक जोंहा नोंथांमोननि होखानाय बायदि गोख्रों फोथायनाय आरो साहसि आइजोजों जानांगोन जुदि आंनि जिबनाव गोख्रों फोथायनाय गैयाबा आंनि गथ'फ्रा नस्थ' जागोन जोंनि मण्डलिया नस्थ' जागोन जोंनि समाजा नस्थ' जागोन बेनिखायनो आइजो नोंथांमोन दिनै जेकबाइटनि आखुनिफ्राय जोङो सोलोंनि जेकबाइट बायदि जोंबो साहसि आइजो जानि फोथायग्रा आइजो जानि दिनै जोङो बे बेलासि समाव नोंथांमोना एसेबां गोजाननिफ्राय इसोरनि बाथ्रा खोनासंनो फैदों खस्थ' खालामनानै दिनै जों सोलोंना थांनि जोंबो दिनैनिफ्राय आंबो आंनि गथ'फोरखौ आं हायासैमोन आङो रोङासैमोन दिनै जायफोरहा गथ'फ्रा देरगबाय बिमाफोर नोंथांमोनहा उदैबासि आर'ज खालामनानैब्लाबो नोङो गथ'खौ मोजां खालामनो हागोन जुदि फोथायनाय दङब्ला देरगब्लाबो इसोरनो होयोब्ला आं जुदि फोथायनानै इसोरनो आर'ज खालामोब्ला आंनि गथ'आ गाज्रि जाहैदोंबाबो बियो मोजां जाफैनो हागोन आरो जायफ्रा गथ'फ्रा उन्दै उन्दै दङ दानिफ्रायनो नोंथांमोना इसोरनि बायख'खौ फोरों गिर्जायाव थां गथ'फोरखौ लानानै थां गाज्रि राव रायलायनायफोर सोरखौबा रायखुमानाय सोरनिबा गाज्रि बुंनाय थाखा फैसानिल' रायलायबाय थानाय बेबायदि बाथ्राफोरखौ जोंनि गथ'नि सिगाङाव दा रायलाय इसोरनि बायख'खौसो रायलाय जि बाथ्राखौ बिसोर खोनानानै बोरायब्लाबो बावगारनाय नङा बेबायदि बाथ्राखौ रायलाय बेबायदि खालामोब्ला दिनै जोंनि गथ'फ्रा नस्थ' जानाय नङा बिसोर बासायजानायखौ मोनगोन दिनै जोंनि बिमा बिफानि मावनांगौआलाय माथो गथ'आ जोंनि नङा इसोरनि होनाय दान बे दानखौ जोङो इसोरनो होफिननांगोन जुदि जों मावनो हायाखै बे गथ'नि दाया नोंनियावसो सारिजागोन जेरै इजिकेलखौ इसोरा बुंदोंमोन दिनै बे नों थानाय समाव बै इस्राएल फिसाफोरा जुदि थैयोब्ला आं नोंसोरखौ थांनानै बुंनायाव जुदि नों बुङाखैब्ला जुदि बिसोरो माबा मोनसे जानानै थैदोंब्ला बिनि थैनि दायखौ आं नोंनियावसो लिरगोन होनना बुंदोंमोन एक्जेक्टलि दिनै आंनि गथ'खौ आङो सम मोननायाव खाबु मोननायाव जुदि फोरोङाखैब्ला गथ'आ नस्थ' जायोब्ला बे दाया बिमानियाव थागोन बिमा बिफानियाव थागोन बे दाया जोङो खारग'नाय नङा बेनिखायनो आइजो नोंथांमोना इसोरनि बिबानखौ मावनो नाजा इसोरा होनाय गथ'फोरखौ खांनो नाजा बे गिफ्टखौ इसोरनि थाखाय बाहाय दिनै जोङो मोजां आदर खालामनानै बे गुबुंले संसाराव बे गाज्रि संसाराव दिनै नस्थ' जागोननिफ्राय जोंनि गथ'फोरखौ बासाय दिनै बेखौनो इसोरा जोंनिफ्राय हास्थायदों इसोरा जों साफ्रोम आइजोफोरखौ बे बेलासि समाव बोर होथों बिसोरखौनो बुंनानै दोनथ'बाय बे सेसननि थाखाय धन्यबाद